Air na dừng đi, đi, iya, iya karena ini, tiga nih ya, nih ya, yo, oh sini karena nih, wah ya, tuh hello लोगोफोर, गिबि आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअ'आ एसे आलादा जागोन आरोना। जोङो हरनि 9टा बाजियावहाय जों दिनै फोथाराव मा मोनो जों नायगिरनो थांगोन आरोना। नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थादो। हरनि जों नै 9:28आव फैदो आरोना जोङो फोथारावहाय मा मोनो नायलांबाय थादो। जों नायनो फैदो आरोना दिनै फोथाराव मा नुयो मा मोनो। नायनि मा मोनखो रा लायदा वाव मानि जाबाय माथो थ' हेबायलै नायनि iya masih lele ada jibo mani matamसो लोगो मोनबाय आरोना जों बोरै नायनि खनदे एरखांलाय दसे नाय ओइ नै जिबो दोङो आरो नायनि ओइ नै हा नैया एरखांलाय नै जिबौआबो लायो आरोना जों नै iya iya karena ini जिबौबाबो लानोसै दे लादो। जों हराव माबायदि नायगिरो आरोना माने दिनैसो फार्स्ट टाइम आरोना बिदि नायगिरनाया। नै मा दोङो नै yo sosiरलाय नाङालै नैया हाबलांबायसो wow ini जरा दोङो आरोना नै जरासे yo masih doङो आरोना नै wah ya एम्बु बंला आरोना जिबौ जि गिदिरखाय नै ओइ खारबो wow ini देन्जार जाखानानोखाय नै रा ini रा नैया जों देलाय नै नुबायना लोगोफोर नैया जिबौआ सेलाय मोजां नै नैया वाह pikir besar lah Apa ya?